bener. Apa sih nama lagi yang? Jadi kemana kita nggak? Fullkobi. Nay logoफोर बिलाहिखौ हाना लाबाय आङो ओमफ्राय आरो मटर आलु अलकबिखौ रेडि खालामना लाबाय सुनानै ओमफ्राय फुलकबिफोराव मुलि होयो नालाय खायसे दैयाव सोमना दोनबाय आरोना नायनो हागोन नै लोगोफोर बेलेग मस्ला जेबो होआ आरोना लोगोफोर बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय पियासल' होगोन आरोना दायो आङो रेडि खालामना लानोसै बानलु देनाया जाबाय ओमफ्राय पियासखौ हाना लानोसै आरोना लोगोफोर थावा गुदुं जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय पियासखौ होनानै एसे एरबाय ओमफ्राय दायो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलुखौ होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे एरना होनोसै आरोना आलु मटर अलकबिखौ एसे एरना होबाय ओमफ्राय दसे खोबना होनोसै आरोना लोगोफोर औवानि बन गोजा नालाय जोंबा जोंखायो गोमोरबा गोमोरखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो थाखो रुगोन आरोना नै हानि था आरोना बेयो सोमलि था ना मा होनना बुङो बेखौ रुगोन आरोना भाजिया मोनबाथाय दायो बेखौ एसे एरना होनोसै आरोना भाजिखौ ओमफ्राय बेयाव बिलाहिखौ होनोसै आरोना होनानै एसे एरना होनोसै जाहाथे सिङाव खामा दसे खोबना होनोसै आरोना लोगोफोर नै आदाया आरो बुट पियास बानलु होना चाटनि बानायबाय दङ आरोना मिक्सार ना मा होनना बुङो जि रागा जादों आरोना बानायनांनायनि साराय सिङाव खामदों नामा भाजाखौ एसे एरना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव संख्रि होनोसै ओमफ्राय दसे एरना होनोसै आरोना ओमफ्राय हालदै होनोसै होनानै खोबना होनोसै आरोना लोगोफोर दायो आङो फुलकबिखौ होनोसै आरोना लोगोफोर बिराद मोजां मोनो आरोना जोंहानि न'नि मानसिफ्रा आरो आंबो बिराद मोजां मोनो आरोना जानो फुलकबिया रुइनायनि एसे दै होना होनोसै आरोना लोगोफोर गिलासनै होगोन आं दैखौ ओमफ्राय खोबना होनोसै आरोना नै लोगोफोर बुदजानि आदाया दानि मिक्सार बानायनाया जोबोद मोजां मोनो आरोना पियास बानलु होदों आरोना बेलेग गैया भाजिखौ एसे एरना होनोसै आरोना फुलकबिया रुइदोंना रुइयाखै नायनोसै आरोना एसे बेलथायना होबाय ओमफ्राय हालदै नांनाय बायदि मोनाखै बेनिखाय हालदैखौ एसे होबाय आरोना भिडिअ जादोंना जायाखै नायफिनलायो आरोना लोगोफोर आङो संख्रि साखिनायनो नागिरदों आङो मा होनना बुङो गोथाव मोननानै खेबनै मानि साखिनायबाय आरोना फार्स्ट खनसेयाव हमदांना मोनाखैमोन आरोना फुलकबिया रुइबाय नै लोगोफोर आलुखौ एसे नाफ्लेना होनोसै आरोना मैगङा एसे आथा जानायनि मा होनना बुङो मैगङाव मोनसिगोन आरोना बेनिखाय धनिया मस्ला एसे होबाय आरोना बिराद मोदोमनाय मोनो आरोना धनिया मस्ला होबा बेयाव ओमफ्राय बेखौ खोबनानै एसे एरनानै दिखांनोसै आरोना मोनबाय मैगङा ओमफ्राय दा सोमलि थाखौ रुना दोननोसै गाबोन फुङाव साहादो जानो जानोसै आरोना नै लोगोफोर आइमोना आइदावना माबा माबि मिनिबाय आंखौ आरोना बुंथ'लासै आरोना नै फुलकबिखौ जानोसै आं
Akan sila malaki siya. दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरोना लोगोफोर गुड नाइट बाय बाय